नाय लोगोफोर आं आरो मोनसे भिडिअ खालामनाय जाबावबाय ट्रेक्टरनि बागैनो नोंथांमोनहा गारि गाज्रि जायोबा पार्ट्सफोरनि थाखाय गोदान नांगौ जायो आरो गोजान जायगायाव नागिरहैनो नांगौ जायो नाथाय आं नोंथांमोननो थाखाय दिनै खोन्थिगोन बहा मोनो अबेयाव जेन्युइन पार्ट्स मोनो अबेयाव गोरलै बेसेनावनो मोनो खमावनो जों बेखौ नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायबाय था आरो लांफैनो दाबाव उदालगुरि पेट्रल पाम्पनि खाथियावनो थानाय जि दहाय फुं समाव आं जि भिडिअ होदोंमोन बिनि साखाथियावनो थानाय मोनसे बिल्डिंआव बेफोर गारि पार्ट्सफोरखौ मोनो थाव मा नांगौ मोनगोन गासिबो गारि ट्रेक्टरनि जेन्युइन पार्ट्स आरो बियो मोनसे दखानल' नङा बियो सनालिका ट्रेक्टरनि थाखाय माबा डिस्ट्रिबिउटरबाव बेहाय नोंथांमोना सार्भिसिंफोर सोरबाफोर गारि गोदानफोर लांदोंबा फ्रि सार्भिसिं कर्स होनाय जायो बेवहा नोंथांमोना बानायनायनि जेबो खरसा होनो गोनां गैया बेवहा जे थावफोर जि मुवाफोर लगायदों बेनिल' होनांगौ जायो मेकानिकेल चार्ज बेवहाय लानाय जाया नोंथांमोना जायफ्रा गारि गोदान लाबोदों सनालिका एबा महिन्द्रआनो जा नोंथांमोना बेवहाय लाबोनो हागोन सार्भिसिंनि थाखाय जास्ट जि मोनसे सार्भिसिं बुक मोनगोन नोंथांमोना बेखौ लाबोनो दाबाव बे सार्भिसिंआव अब्लानो नोंथांमोना फ्रि सार्भिसिं मोनगोन फै जों नायनो बे दखाना अबेयाव आरो मा माल मोनो नायनो नै लोगोफोर नोंथांमोना नुदों दायो बेवहा मालफोरा दोङो महिन्द्रनि ट्रेभेल रिं लाइनार पिस्टन रिं टप कभार गियारबक्सनि आरो रटार पेट्रलनिबो दोङो शक्तिमान नै माइ नाग्रा मेचिननि फिता आरो टेलार पाइप गोबां दोङो अइलफोरबो दोङो ब्रेक अइल कुलेन्ट आरो नै सनालिकानि मालफोरबो दोङो गोबां दोङो सनालिकानि नै बिटुत साहाफोर इउफोर नांगौमानिया दंजोबो बेयावनो गुबुनाव नोंथांमोना जेन्युइन पार्ट्स मोननाय नङा आरो नोंथांमोना नामायबाय थानो गोनां जायो बेनि थाखाय आं होदों नोंथांमोननो थाखाय नै नोंथांमोना बेयाव लांफैनो हागोन थावफोर दोङो गोबां मालफोरा नोंथांमोननि गारिनि नांगौ गासैबो दंखायो खाथियावनो नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन नै पेट्रल पाम्पनि नै सोनाबहा गालाव जे बिल्डिं मोनसे नुगोन ट्रेक्टर गेरेज बेहायनो दोङो खाथियावनो बिकि इन्टारप्राइज नाय नुगोन साइनबर्ड बेफोर सनालिकानि जेन्युइन मालफोर सोरहाबाफोर गाज्रिफोर जायोबा बेवहाय लांफैनो हागोन अइल सेल एक्सेल दोंसामजोबो अइलफोरबो दोङो सार्भिसिं होनो थाखाय गियार अइल दोङो OIB दोङो ट्रान्समिसन आरो नै रटार पेट्रलबो दोङो गोदान सनालिका लांफैनो हागोन 42 प्लेट नैबेनो दखाना गेरेजा नैलाय नोंथांमोना बेनार नुदों जानांगौ सनालिका बिकि इन्टारप्राइज बेहायनो नोंथांमोननि गासै ट्रेक्टरनि मालफोरखौ मोनजोबनाय जायो उदालगुरियाव बे मोनसेल' माने सनालिका डिस्ट्रिबिउटर बियो बे मोनसेल' आरो बे डिस्ट्रिबिउटर सनालिका जेन्युइन पार्ट्सफोरखौ बेहायनो मोनजोबो बेनिफ्रायनो गोबां दखानिफ्रा लांफैयो आरो फानहैयो नोंथांमोनहा लांफैनो हागोन